गोबाग्रानि वानस बुंबायनो बिनि खुंग्रावनो गलाय हदम दतम खालायनाय अजागाव बर' हाइ दङ अजागाव माहिकेनो जों एरेन्ज बुक खालायगोन जों अजागाव स्पेसिफिक मथानि যত সাপোর্টার সব যারা গানাগিরি বড় যত নিশ্চয় গোबां गिरि हायनि बागै बर'सरा सारा राखा आबाय केनो सिनि जे ताबो आस्तेओ जेसिनि थ्री पार्टी विशेष करे सिनि एलाइड पार्टनार सिनि बीजेपी ताई आईपीपी नि बड़ बतिनो बाय केनो ओ थानसारेनि न समर्थन खायनाय ओ थानसारेनि बीजेपी खायनाय सारा त्रिपुराओ सिनि त्रिपुरा राज्य सिनिया सिनि भारत हादरआव कासे मेसेज दङ जे त्रिपुरा राज्यनि अब त्रिपुरा जत दाम थानसानखा गोबाग्रानि इंदुलंबाय बग्रानि नायंबाय अबनि बागै अ दिनैनि रेलि निबिसिसै सि गायनो हारमो दङ गायसाखौ सि थानसानि मेसेज दा गायसाखौ आगामि 19 तारिखआव अ दिनै वेस्ट त्रिपुरा पश्चिम त्रिपुरानि जे लोकसभा आसनाव सिनि जे बादायनाय सिनि बरमगोनां बिप्लब कुमार देबनि बरमो सिङाव माइकेनो गोप्लाय खायनि बागै सिनि गोप्लाय सिनिया अन्नानै बसर स्लाय बुट गोबां मार्जिन बाय बर'जों पास खालायरिनाय जों दिल्लीआव एमपि सिलामै रहनानै बागैबो जों दिनै শুধু বিজেপিनि सिमिया শুধু त्रिपुरा मतनि सिमिया শুধু आईपीएफनि सिमिया समस्त बर'नि कायसा चाहिदा समस्त बर'नि कायसा नाहारमुं जे ताकलाय कायसा हिउज मार्जिन बाय सिनि त्रिपुरा राज्यनि सरकारनि दिनाव जों कायसा मेसेज दरनाय जे जों बिजेपिनो समर्थन खालामनो बिसिंतै सिनि आगामी दिननि जे एकर्ड साइन खालायजों आबो जाहाथे तारातारि इमप्लिमेन्ट खालायनो बागै जों जतनो खा थानसा खालायनो एग्री खालायनो जों अ चबानो खालायनो बागै जों तियार लायजा मैंने 371 को निकाल दिया।